Tanserang malah gobaवासनो हेल' लोगोफोर जोंहा ओमफ्राय स्कुलनिफ्राय गथ'फोरखौ गुवाहाटीयाव लानानै फैबाय ओमफ्राय दायो गथ'फोरनो जों मा मा देखायो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय जोङो जायगायाव सफैबाय लोगोफोर दायो बेरायनोसै Ơi, bọc ạ. Ai lại? Mama. Bisano nongmargo oy molar buri mana khay hum lele no ini adi mana minta mah kau kok ne moda Ai dan yang gue. Ini berai-berai no, ini betul. Beb saya. थाबायै ओरैबायदि मेंबायमोन लोगोफोर गोजौ गाहाय हाजो बायदि ओमफ्राय आंना ओमफ्राय हिलबो गानना लादों नालाय ओमफ्राय जा आथिंबो साबायमोन लोगोफोर ओमफ्राय आं थानोनो हायामोन आरो लोगोफोर थाबायनो हायामोन ओमफ्राय उपाय गैया लोगोफोर ओमफ्राय एसे दावखोबावनोसै एसे माखौबा नायबावनोसै माने बेरायबावबाय आरोना Ispe. Mình đưa. Nhưng mà đúng thế. Nu vậy. Ê. Mưa năm này mình sửa mà nhau được nó sụp sụp. Ile mà sẽ. Ôi, này hay này. Mưa năm sụp nó. बेनि उनावहाय जोङो लोगोफोर ओंखारबोनानै साइन्स मिउजियामावहा
गथ'फोरखौ देखायनो होननानै लाना फैलायबाय लोगोफोर। ओमफ्राय दायो जोङो हाबलांनोसै आरोना सिङावहाय। नोंथांमोना नायलांबानो जाबाय मा मा नुगोन देखायलांबाय थागोन आङो। অনুগ্রহ করে মন করিব রাষ্ট্রীয় বিজ্ঞান কেন্দ্র দ্বারা আয়োজিত একটি বিশেষ প্রদর্শনী 3D শো ঠিক 4:30 বজাত আরম্ভ করা হ'ব। ইচ্ছুকসকলে নিজৰ টিকেট আমাৰ মুখ্য কাৰ্যালয়ত Mama. Bisa rengah tidak? Mama. Mainan lah lebih banyak. Mama. Yeay. सिंथिंबो दोङो ने मा गोजौ गाहाय मोनलाय दे يلا تبوجي جيب برا يوسف يلا كاشلي بري बिनि संनायानो मोनामैदों साया बेयावबो गाड़ी रास्ता दे दी गाड़ी वही